नोंथांमोना नुखादों जानो हागौ नैबे प्रटेस्टआ जाहैबाय थार्मेल पावर प्लान्ट लागायनायखौ होबथानो थाखाय आरो नैबे पावर प्लान्टखौ लागायोब्ला मा रोखोमनि पजिटिव आरो नेगेटिव गोहोम गोग्लैनो हागौ बेनि बागै गोथौयै सानहाबनांगौआ बेसेबांबा गोनांथि। पावर प्लांट था जो कि 750 मेगावाट उत्पादन करती थी और इससे इतना प्रदूषण धुआं कार्बन एमिशन होता था कि आसपास के लोग परेशान हो गए थे। मैं हाल ही में कुछ लोगों से मिला जो बदरपुर में ही रहते थे। वो कह रहे थे कि इस पावर प्लांट के चलते हम कुछ कपड़ा सुखाएं तो वो सुबह तक काले हो जाते थे, हर जगह धूल ही धूल, धुआं ही धुआं होता था। तो ऐसा प्रदूषण होता है इन बिजली घरों से। अब जो फेफड़ों में धुआं होता है, धूल होता है, जिससे कि लोग जल्दी मर जाते हैं, उसका तो कहना ही क्या। गिबि क्वेश्चनानो जाहैबाय थार्मेल पावर प्लान्टआ मा? थार्मेल पावर प्लान्टआ मा होननानै बुङोब्ला थार्मेल पावर प्लान्टआ जाहैबाय गंसे स्टेशन जेराव हिट एनार्जिखौ इलेक्ट्रिकल एनार्जियाव कन्भार्ट खालामनाय एबा सोलायनाय जायो। बेनो जाहैबाय कल एबा खैलाखौ सावनानै इलेक्ट्रिसिटी बानायनाय जायो, जायखौ जों कारेन्टबो होननानै बुङो। बुंनाय बादिब्ला जुदि आदानिया गावनि गुथि पावर प्लान्टखौ जोंनि खाथि खालानि एरियायाव जुदि गायसनोब्ला एप्रक्सिमेटलि 3500 बिगा हायाव जुदि बानायमारोब्ला नो डाउट खाथि खालानि नखरनि मानसिफोरा एबा सुबुंफोरा खामानि मोनगोन, गावनि उदैखौ सुफुंनो मोनसे राहा मोनगोन। नाथाय कुइसना जाहैबाय सोर साबैसेनो होगोन आरो माबायदि पस्टआव साख्रिखौ होगोन आरो बेसेबां गोबाव समसिम बै साख्रिखौ मावनो मोनगोन। आफ्टर अल नैबे आदानिनि गासैबो कम्पेनियानो प्राइवेट सेक्टरनि गोजासो। नेक्स्टआनो जाहैबाय नैबे पावर प्लान्टखौ गायसनमारोब्ला इलेक्ट्रिसिटी एबा कारेन्टआ गोबां बिबाङाव प्रडिउस जागोन। नैबे 3500 बिगानिफ्राय एप्रक्सिमेटलि 1000 निफ्राय 2500 मेगावाट इलेक्ट्रिसिटी प्रडिउस जानो हायो आरो गुबुन गुबुन गेदेर गेदेर इन्डास्ट्रिजफोरनो नैबे इलेक्ट्रिसिटीखौ साप्लाय होनानै प्रफिट खालामनो हागोन आरो नोंथांमोना मिथिखायो नैबे प्रफिटआ थांगोन आदानिनि पार्सनेल पकेटाव आरो नैबेफोरबायदि पावर साप्लाय होनायनि जाहोनाव माखासे गेदेर कम्पेनिसफोर एमएनसिस फोरखौ गोसो बोनो हागोन आरो लकेलिटी जायगाया टाउन आरो सिटी जानायनि डेभलपमेन्ट जानायनि मोनसे चान्स थागोन आरो नै बेफोर जाहैबाय गासैबो गोग्लैनो हानाय पजिटिभ गोहोम एबा इम्पेक्ट। दानिया नायनोसै नेगेटिभ इम्पेक्ट एबा गोहोम गोग्लैनायफोरखौ। गिबियानो जाहैबाय आबहावानि सायाव माबोरै गोहोम गोग्लैनो हागौ। जुदि पावर प्लेन्टखौ लागायोब्ला पावर प्लेन्टनि खाथि खालानि हासार गोनां हाफोरा अराय समनि थाखाय गोमालांनो हागौ आरो बेसेबांबा गोबावनिफ्राय खस्थ' खालामनानै मोजाङै गायनाय बारि बागानफोराबो सिलिंखार जालांनो हागौ। पावर प्लेन्टनि खाथिनि नखरनि सासे बा सानै मानसिफोरा साख्रिखौ मोननायनि चान्स दं, नाथाय बै सासे सानैनि गथ'साफोरनि इयुना मा जागोन? नैबे आइडियाया जाहैबाय अनलि सर्ट टार्मनिल'सो। जुदि बैफोर हाया हासार गोनाङैनो थाबाय थायोब्ला गथ' गथायफोराबो बै हानि सायाव जायखिजाया आबाद मावनानै अराय समनि थाखाय गोजोन खुसि जानो हागोन आरो नै 3000 बिघा हाखौ सिलिंखार खालामनायनि जाहोनाव इकोसिस्टेम एबा सोरबिदिं खान्थियाबो लोरसोर जागोन, जायनि जाहोनाव लकेल मानसिफोरजों लोगोसे जिब जुनारफोराबो सिलिंखार जालांनो हागौ। खैला खामनायनि जाहोनाव खाथि खालायाव एयार पलिउसन एबा गोबां बारफोरानो गुबुंले जागोन, वाटार पलिउसन जागोन आरो बेजों लोगोसेनो बिरफुंनाय खैलानि हांगारफोरा खाथि खालायाव जेसेबां आबाद फोथार दं बेफोरखौ गासैखौबो नस्थ' खालामलांनायनि चान्स दं। बे प्रजेक्टखौ गायसनमारोब्ला खाथि खालानि फार्मार्सफ्रा होमलेस एबा न' बां गैयै जागोन, खामानि गैयै जागोन एबा खामानि गोमागोन, जायनि जाहोनाव दिनै बेफोरबायदि प्रटेस्ट आरो बाथ्रा दान्थेलायनाया जागासिनो दं। नेक्स्टआनो जाहैबाय एग्रिकालचार एबा आबाद प्रडाक्शनाव माबायदियै गोहोम गोग्लैनो हायो। जुदि नैबे प्रजेक्टखौ गायसना बालासिनो 3500 बिगा हायाव जुदि जोङो मिक्स क्रपिं खालामोब्ला एप्रक्सिमेटलि 6000 निफ्राय 9000 टनसिम जोङो फुड प्रडाक्शन खालामनो हायो आरो नैबे हायाव जा एसे प्रडाक्शन जागासिनो दंमोन बेफोरबो गैया जायोब्ला खाथि खालायाव लकेलिटियाव मैगं थाइगंनि दामफ्रा बेसेनफ्रा बारायनायनि चान्स दं। नेक्स्टआनो जाहैबाय बयनिख्रुइबो गोसो होनो गोनां आरो बेसेबांबा गिथावना गोहोम गोग्लैनो हायो। पलिउसन एबा आबहावा गुबुंले जालांनायनि जाहोनाव माखासे मानसिफोरानो सुबुंफोरानो गुबुन गुबुन गिथावना बेरामफोरजों मोगा मोगि जानांगौ जानानै फैगोन, जेरै आस्थमा, केन्सार आरो गुबुन गुबुन रोखोमनि गिथावना बेराम आरो बेजों लोगोसेनो मेडिकेल जि खरसा थायो नखरनि मेडिकेल खरसाया बांलांगोन। फर एग्जाम्पल नोंथाङा जुदि बङाइगावनि रिफाइनारि प्लेन्टनि खाथि खालायाव थांफेरदोंब्ला मोनसे बाथ्राखौ मोनदांसगोन जे बै जायगायाव मोनामनाया बेसेबां गोसारनानै दं आरो नोंथाङा हां लानायाव बेसेबांबा खस्थ' मोनगोन। दिनैनि नैबे भिडिअनि कनक्लुजनानो जाहैबाय नैबे गासैबो जाहैबाय सर्ट टार्म इकोनॉमी एबा
सुंद' समनि थाखायल' जों खायसेफ्रा रांखान्थिनि बेलायाव आरजिनो हागोन नाथाय खेबसे साननानै नाय लं टार्म एबा गोबाव समनि थाखाय जोंनि आबहावाया गाज्रि जानायजों लोगोसे जानाय लोंनाय मैगं थाइगंफोरनिफ्रायबो जों माखासेया सावस्रि एबा माखासे गुबुन गुबुन गिथावना हेल्थ प्रब्लेमफोरजों जुजिनांगौ जानानै फैगोन।